खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 19 जुलाइ 2023 बाराय जायो बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनिफ्राय हायद्राबादाव थांनाय साख्रि मावनो थांनाय सासे सुबुंखौ विशाखापट्टनमाव रेल लामानिफ्राय थैना थानायाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जुनाराम बरा, नगाव जिल्लानि थागिबि। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय लख्रानि सेन्ट्रेल जेलनि सानै पुलिसा जेलनि सिङाव आयेननि बेरेखा गान्जा हैबाय थानायनि जाहोनाव हमजानानै सानैबो सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय सानै पुलिसनि मुङा जाबाय राजु ठाकुर आरो टंकेश्वर दास। सानैबो 1 जुनावसो जयेन जादोंमोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं बरजबिल गामिनि दालां लुफुंनायनि मुङाव 3,000 रां हरदों होननानै एमएलए जिरन बसुमतारी बिथांखौ बुंनायनि सायाव गामिनि गामि गोराजों लोगोसे इउपिएल हान्जानि मासिगिरि बिथांमोना खेंफोरथि होदों। खोथाखौनो बुंनो लुबैदों। दाखालि थांनाय 17 तारिख 16 तारिख साननि समाव जोंनि रायजो राजाया बे जोंनि न' सेरजों थांनाय मोनसे दै नाला दं। मोनफ्रोमबो बोसोरफ्रामबो बे दै नालाया बायो आरो बे बायनायनि गेजेराव दिनैहाय जोङो गिदिर गोलावफोरनाव सोरबा सोरबि एफा एनै अनसुंथाइ बिहरनायाव 3,000 हरदोंमोन। बे 3,000 हरनायनि गेजेरजों जोंनि रायजो राजा ज' जानानै मावदों आरो बे मावनायनि बेलायाव रायजो राजाफ्रा बे 3,000खौ फसायैयाव सोरनिफ्राय हरदोंमोन? सोर हरामोन? सोर हरामोन 3,000खौ? दा एमएलए सारानो हरदोंमोन आरो एमएलए जोंनि सारानो हरदों। माने ओरैनो गुना थुना बायनो होननानै हरदों आरो नोंसोरबो एसे जगाजग खालामनानै मावलायदों होननानै बेबायदि हरदों। हरनायनि गेजेराव आं बेबायदि बुंदों। दा बेबायदि बुंनाय जोंनि रायजो राजाया ज' जानानै मावबायबो। मावनायनि गेजेरै जौयै फेयै जायै लोङै दा बे उथ्रा उथ्रि जादों आरो बे उथ्रा उथ्रि जानायनि गेजेराव बे थाखाखौ रिटार्न हरनो मानोना आं अनेकबा बुजायदोंमोन मानियाखै। दा बेबायदि मानिनि खेथ्रआवनो दा बे खोथायावहायनो फंसेयाव फंनै फंथाम जौ फेनानै नानान बाना बुंलांबाय। बे बुंलांनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जोङो दा नंखाय होननानैबो जों बुंनांगौ जाहैबाय। माने जौ फेनायाथ' गाज्रि खोथा, सैथो बाथ्राखौ बुङा। बेनिखायनो आङो बे गामिनिनो गामि रैखागिरि जानानै आंनो बे जोंनि रायजो राजा गथ' गथायफोरनि बुंनाय रावखौ आं दिनै माने मा होनो बेखौ उइद्र' खालामफिननाय जाबाय आरो जाहाथे बे सारमोना जाहाथे गाज्रि मोना, जाहाथे जोंनि बे मोननैनिबो दला जाहाथे जों मोजाङै मोजां अनलायनानै जेरैबायदि दं जों बेबायदिनो गोरोबनानै जाहाथे मावलांफिननो हायो। आं बेखौनो जोंनि गोजौ लबिनि सारमोननि सिगाङाव खावलायफिनबाय। दाखालि जौ लोङै ओंखाम जायो बुंनाय रावखौ जाहाथे सारमोना गाज्रि दामोनसै। आं बे बुंफ्लांनाय रायजो राजा बुंफ्लांनायनि खोथाखौ लानानै आं दिनै नैबे इउटिउबारमोननि सिगाङावनो आं दिनै सिखार लाहरबाय। जाहाथे थांनाय 16 जुलाइ मोनानि 7 रिंगायाव मोनसे निउसखौ नुनानै जों बिनि सायाव खेंफोरथि होनो जों सानदों। जोंनि जे आथिखालनि जिरन एमएलए सार बिथांनि सायाव मानगोनां 2 नं बारजाबिल गामिनि थागिबि अनुरुद्र नार्जारी फंबाया जे जिबायदि जोंनि एमएलएनि सायावहाय बिबुंथि होदों बियो नंखाय। नंगौ, बिसास करि गासैबो रायजो राजायानो एसे अल गामिनि रायजो राजायानो जोंखौहाय पार्टिखौ नांगौ हिसाबै लेंहरनायखाय आङो बे एरियानि आफादगिरि पार्टी इउपिएल प्राइमारि प्रेसिडेन्ट जानानै खावलायहरनायखाय आङो जोंनि एमएलए थानायखाय आङो जोंनि एमएलए सारखौहाय बिसिम लिंहरनानै लाबोदोंमोन। बै समाव एमएलए सारा नायफैदोंमोन आरो बियो बुंलाङाखै जे खुनु डिमान्डनि बेवहाय खोथा गैया। जे गाव फैदों, नायनांगौ दायथ' दं, नायनानै थांदों, गाव प्लेन एस्टिमेट खालामनानै थांदों। जेन' बियो जे बुंदों बेवहाय आङो एथ' हरगोन बिनि खुनु डिमान्डखौ बियो खालामलाङाखै। जायनि फलाव बे आङो नैबे अनुरुद्र फंबाया जाय बे समाव एमएलए फैनाय जोंनि जिरन सार फैनाय समाव बिथाङा बे खाथियावनो गैयामोन। माब्रै बे बासनखौ होनो हाखो? जेरै गावनो स्पस्ट बुंनानै लादों। आं जे निउसखौ नायदोंमोन बे निउसावहाय आङो बेखौहाय नुदों बे गावनो गैया होननानै लादों। दिनै बे खोथाखौ बियो बेबायदि बासन होनायखौ आं आफादगिरि जानानै माने दुखु मोननाय फोरमायदों।
तो आरो बे मोनसे खोथाखौ होनदों बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो बे लामाया बै समनिफ्रायनो बायबोबाय थायो अब्ला 17 बोसोर एबा बै समावहाय बायबाय थानाय समावहाय मोजां मानो मावनानै लायाखै जोङो बेखौहाय दुखु मोननाय फोरमायदों तो एभ्रिथिं एभ्रिवेयार जोंनि जिरन सारा जेरावबो माबाफोर बिपद आफद जादोंब्लाबो बिथाङा खुद गावनो फैनानै नायफैयो पार्टीनिफ्राय जास्ट एसेल' इंगेजमेन्ट नांगौ बिनि सायावहाय गाज्रि रोखोमै बार सुनानै होनानैहाय बेखौ फानसावनाया जोंनि थाखाय बहुत दुर्बा जेनेबा बेवहाय मोनसे राजनैतिक जनयन्त्र पइन्ट्स दं जानो हागौ मानो होननानै बुङोबा बेयाव जोङो जे मिडियायाव जे नुदों आङो 17 तारिखआव जे आङो जे मिडियायावहाय आं नुदों बेवहाय सोरगिदिं सारियाव थानाय माखासे मानसिफोरखौहाय आं नुदों बियो मालाबाबो जोंनि इउपिपिएलनि भटार्स मानसि नङा प्लास इउपिपिएलनि उइदाउट इउपिपिएलखौ मोजां मोनै मानसि जायनि फलाव नैबे समस्याया बेरखांदों होननानै आं माने बुंनो सानो आरोखि नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि